गोजोननाय मोनदों फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाय नालाय आंनि बैसागुनि होमबाबो आं माने बिराद मोजां मोनदों आरो इन्टारेस्टबो मोनदों आरो ओमफ्राय गोबां बुरजायैनो माने बांसिन फेशन माने बांसिन बेस्ट होनो नाजादों आरो आंना बिनिफ्राय रिल्सनिफ्राय आरोना भिडिअफोराव माने बिराद मोजां मोनदों आरो गोसोफोरखौहाय आंनि मुङा थरायना निजोरा हाज'वारि ओमफ्राय आंनि निक नेमाव फान्थावस्रि आरो नाफाथि हाज'वारियाव मिथियो आरो बांसिनानो ओमफ्राय आंनि निक नेमा बेनो निजोरा हाज'वारि ओमफ्रायो आङो निमायफुर गामिनि उदालगुरि निमायफुरनि आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आंनि फरायनाया दायो सेकेन्ड इयार एग्जाम होदों ओमफ्राय दायो आङो माने आंनि फार्स्ट टाइम बैसागु एलबाम बियो फार्स्ट टाइम जेडि प्रडाक्सनाव गादों आरो आङो बे फार्स्ट एलबामखौहाय आं लाफेरा आरो दासो फार्स्ट टाइम ओमफ्रायो नोंथांमोना रायजो राजा आरो मा होनो आंनाबो मोनसे इउटुब चेनेल दं आरो नाफाथि हाज'वारि नोंथांमोनाबो बेहाय थांनानै आंखौ अनसायहैबानो जाबाय अनबाय थाबानो जाबाय आरो लाइफ टाइम सापर्ट खालामलांबानो थाबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जाखिनि भिडिअ दायो बैसागु एलबाम बानायदों बेखौहाय रायजो राजाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामदों अननानै बयबो अनसायनानै नायबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो जोंनि भिडिअखौहाय आरो जोंनि भिडिअखौहाय एप्रिलनि 4 थारिखआव नुनो मोनगोन आरो बे बैसागु भिडिअखौहाय ओमफ्रायो टाइटेला जाबाय मडार्न जुगनि बर' सिख्ला ओमफ्राय एक्ट्रेसाबो आंनो आरो नै जोबोद गोजोनदों आङो एक्ट्रेसखौलाय आं मा होनो जानो होनबालाय हायोमोन आङो ओमफ्राय माने गायामोन आरो आङो ओमफ्राय दायो फार्स्ट टाइम गानाय आरो आं ओमफ्राय एबार बिदिनो एलबामफ्राव गासिगोन आरो आंखौबो नुनो मोनसिगोन एबार फार्स्ट टाइम नुबाय नालाय एबार नेक्स्टआवबो नुनो मोनसिगोन आरो स' नोंथांमोना बिदिनो अनसायलांबानो थाबाय आरो स' थेंक इउ स' माच गिबियावनो निउस नायगिरि साफ्रोमनिसिम आइ आफा नोंथांमोननिसिम जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोंफ्रा दिनै फार्स्ट बैसागो शुटिं लानाय जादों महनपुर बे हालामावहाय रायजो राजा नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन होननानै जोंफ्रा बेयावहाय मेन फावखुंग्रि हिसाबै नै बिथां नोंथांमोना बयबो मिथिगौ नाफाथि बिथाङानो मेन एक्ट्रेस आरो गोबां बिदिनो आर्टिस्टफोर दङ ओमफ्राय जोंफ्रा केमेरामेन अमित दैमारि आरो करिय'ग्राफार खालामदों निकास नार्जारि ओमफ्राय मेथाइनि मुङानो जादों मडार्न जुगनि बर' सिख्ला बे आरोना ओमफ्राय बे एलबामखौहाय जिडि प्रडाक्सन बे चेनेलाव एगारनाय जागोन रायजो राजा साफ्रोमनिसिमबो खावलायना थाबाय जोंनि बे जिडि प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बयबो नायगोन होननानै बे निउसनि गेजेरजों जों नोंथांमोनखौ खावलायदों जे गासैबो जोंनि बे भिडिअखौ अनसायगोन होननानै आं बिसिखिनि बुंनानै दे बे नोंथांखौथ' जोङो नुनो मोनो नोंथाङा सासे स्पर्ट्स प्लेयार बेजों लोगोसे दा नोंथां गोदान महर लानानै फैगोन बैसागुनि प्रि प्लेन खालामनानै मोगथां महराव दिनै नोंथांनि बे माखासे लोगोफोरखौ लानानै बैसागुनि थाखाय थाम-थिम जाबाय दा बेजों लोगोसे नोंथां बेनि बेलायाव आरो माबायदि गोग्गासिन मोनदों गोसोआव मानोना आं कालसार लाइनावबो बिराद इन्टारेस्टेड मानसि थांनाय बोसोरावबो आं बैसागो मिथि नार्जारिजों बनायदोंमोन रायजो राजाया बे भिडिअखौबो गोबां अनसायनाय होदों देग्लायबो बे बैसागोनि मुङाव जोङो मोनसे भिडिअ बनायबावदों मडार्न जुगनि बर' सिख्ला रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आं माने बडि बिल्डिं मेन फिजिक बेखौ गेलेयो बेजों लोगोसे आं हारिमु जिथु बर'नि कालसार आं बेखौबो मोजां मोनो बिदिनो थांनाय बोसोरावबो आं मिथिन नार्जारि बिथांजों एलबाम बनायदोंमोन बैसागोनि बेखौबो रायजो राजाया गोबां अनसायनाय होदों देग्लायबो बिथां फान्थावस्रि जों मिथियो बयबो फान्थावस्रि होननानै ओरैनो बिथांनि मुङा निजोरा हाज'वारि आरो बिथाङा इउटुब चेनेल दं नाफाथि नाय रायजो राजाया बे बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन आरो जों जिथु दा भिडिअ बनायबाय थादों बैसागो एलबाम बेखौ जिडि प्रडाक्सनाव होनाय जागोन जिडि प्रडाक्सन चेनेलावहाय रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय जिडि प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बे बैसागनि जिथु मडार्न जुगनि बर' सिख्ला बे भिडिअखौ नायगोन आरो मोजां अनसायनाय होगोन होननानै नोंथांनि बे जिडि प्रडाक्सनाव फावखुंग्रि महरै हिर'आ सोर थागोन आरो हिर'इन सोर थागोन हिर' हिसाबैथ' आंनो थानाय जागोन आरो हिर'इन हिसाबै बिथां फान्थावस्रि नार्जारि हाज'वारि बिथाङा थागोन नोंथाङा बे एलबामखौ दिहुननो थाखाय खैदिनसो सम लाबावगोन आरो
जों माने बैसागोनि सिगां बेखौ रिलिज होनाय जागोन 4 तारिखआव जोङो थि खालामदों 4 तारिखआवहाय एप्रिलनि 4 तारिखआव बेखौ होनाय जागोन